তিনি 25 তারিখ জুলাই 2020 তিনি পার্টি IPFT গণতৈসা ডিভিশন कमिटिनि अंगै पार्टी IPFT ताइसिनि एलाइ अर्गानाइजेशन आर्टिसा यूथ एवं IWFT जों दिनै कायसा इमारजेंसि प्रेस मिट खालायनानै माथांका तामनि हिमालय थांनाय 21 जुलाई 2020 आव दिनै बुखुकजों से तेलामुराव जे गैंग रेप खालायजागमानि तैयै से सोंनायजों आंनि बुखुकजोंनो जे थांनाय दिल्लीयाव जे निर्भया कांड काहाय बनो रेप खालायजाका अबरतुयै जोंनि पार्टी IPFT गणतैसा डिभिशन कमिटिनि हयते जों कन्डेम खालायो ताई जों सेलेंमा जानांगौ जोंनि पार्टी IPFT पक्ष থেকে गणतैसा डिभिशन कमिटी पक्ष থেকে जों बरंग आपिल खालायो दति दति सेदिनि जे आसामी एवं जड़ित जे कालप्रिट दङ भारतीय दंडबिधि बरंनो साजारि नांथों बरंनि साजाजों नायो बरंनि फासियाव नांथों जों बनो आपिल खालायो अथवा যদি সে বরং তিনি सा पर्यन्त जे सारा तुब्रिया हम थम थमै दङ जों गणतैसा IPFT गणतैसा डिभिशन कमिटि हमैबो जोंबो खा साजाक जोंबो दिनै खायकजाक आबनो तैयै যদি बरं फासि शास्ति प्रदान যদি खालाया हिंखाय जों बृहत्तम आन्दोलनाव थांनानै जों बाद दंनाय आबनि बागै दिनै आर्टिसा यूथ IPFT IWFT जों एलाइ अर्गानाइजेशन जत वांसबै जों सालायगा ए दिनै दति दति आसामिनो रमै बरंनो फासि प्रदान खायनांगौ।